Hello, नोंथांमोनहा माबोरैहाय दङ? नोंथांमोनखौ आंनि Ssfamily YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बराय हरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन। आं नै दा टाइमा जाहैबाय बेसेबां जाखो र' नायनि। दा टाइमा 7:20 जाबाय। आं ओंखाम ओंख्रि सङाखै दिनैहाय, आइ संदों। आं एखमबा बिदिनो उसुबिदा आरोना सङा। ओमफ्राय आं दा ओरैनो नोंथांमोनजों रायलायनो लुगैदों हारसिं नालाय, नोंसिना आदाबो गैला। ओमफ्राय सोरबा बुंहरदोंमोन कि मा होनो आदाया दाख्लैसो फैनानै थांदोंमोन आरो फैफिनबावबाय होनदोंमोन। बे जाहैबाय बिथाङा नाइट पास फैदोंमोन। मा होनो धुब्रियाव इलेक्सन डिउटियाव गोलैदों नालाय, ओमफ्राय धुब्रिनिफ्रायथ' जोंनिसिम खाथियानो जायोना, 2-2.5 घन्टाल' लायो नालाय बियो। ओमफ्राय फैबाय, सानाव फैबाय, हरसे थानानै अखानायै फुंनि 10:00 थांफिनबाय। बियो फुंनि 7:00 ओंखारबोनानै 11:30 न'आव मोनफैदों आरो बेयो बिजनियाव एसे बाजार खालामबोदों। थाब सफैदों होनोमोन बिजनिसिमावलाय, ओमफ्राय न'सिमाव 11:30 जाफैदों आरो। ओमफ्राय फैनानै हरसे थानानै अखानायै 10:00 थांफिनबाय आरो। ओमफ्राय भटआथ' गाबोन। नोंथांमोनहा बिदिनो होलायलायदो, गावनि भेलु गोनां जेनेबा भटखौ मोजाङै मोजां होदो। रावखौबो जेबो होनलायनाङा। बयहाबो राइट्स दङ, गावबागाव होनायनि मोन्थाय दङ। गाव जेखौ मोजां मोनदों बेखौनो होगोन। रावखौबो जेबो होनलायनाङा। बेस्ट अफ लाक। आसा खालामो मोजाङै मोजां थांगोन होननानै। ओमफ्राय नै लोगोफोर, आं नोंसोरो ओरैनो फिसा ब्लग खालामबाय आरोना। आंना मोनाबाबो खामानियानो जोबा। नायदो, आंहा जि आरि खनस्रांजोबनांगौ। एसे देखायनोसैलाय। ओमफ्राय सानलायगोनलाय सोरबाया हेटार्सफ्राथ' सानखायो, एकदमबारे गाज्रि कमेन्ट हरो दासिमबो। नोंसोर एसे लाजिदो दे, गाज्रि कमेन्ट हरग्राफोरा एसे लाजिदो। आं सासे हाबा जानायसो दे, आं सिख्ला नङा। आंखौ बेबायदि गाज्रि बुंहरनाङा, मिथिबायना? संसार जानायसो आङो, हाबा जानायसो, सिख्ला नङा आङो बिदि गाज्रि बुंजानो, मिथिबायना? रेसपेक्ट हो। हिनजाव मानसिफोरखौ रेसपेक्ट होनो सोलों। हिनजावफोराबो राइट्स दङ आजिखालि। हिनजाव हौवाजों खोथा गैया, मिथिबायना? हाबा जाबाय, मिथिबायना? सिख्ला नंला। जानला मानला आल्थु फाल्थु खोथा बुंजानो। संसार जानायसो, बेबायदि जानला मानला आल्थु फाल्थु खोथा बुंहरनाङा। सासे मानसिखौथ' नोंनि नामखौ मेनसन खालामथारनोसैसो आङो नै। जि गाज्रि कमेन्ट हरो बियो आंनाव। माबायदि मानसि नोङो, हा? बेबायदि कमेन्ट हरनांगौ नामा भिडिअ'आव? बेबायदि कमेन्ट हरनांगौ? नोंथाङा नायदोंबा हरनो नाङा आंनाव, मिथिबायना? बेबायदि गाज्रि कमेन्ट। सिख्ला नङा आङो, हाबा जानायसो। रेसपेक्ट हो। हिनजाव लानो ना लायि गावहाथ'। मानो रायजानो लुगैयो? लाजिया? इउटुबाव भिडिअ होनाय मानि मा? इउटुबाव कमेन्ट होनाय मानि मा? बयबो नुजोबनाय, वार्ल्डआवनो नुजोबो, मिथिबायना? बुजि एसे, सान। नोङो नायनो बायोबा नायनो नाङा। आंनि भिडिअखौ नोंखौ नाय होननानै बुङाखै आङो। जोंखादोंसो आङो। गाज्रिफोरनि थाखायनो मोजांफोराबो खोनासंनांगौ जायो। नों नायादों, आंहा जेबो लस गैया, मिथिबायना? बे आं साना जे आंनि चेनेला देरथों। बे आंनि मेम'रिसो, मिथिबायना? आं लाइफआव मा खालामबोनाय जाहाथे थालाङो, आंनि जेनेरेसनफ्राबो नुयो। बिनि थाखायसो, मिथिबायना? नोंखौ नाय होननानै आंनाव कमेन्ट हो होननानै नोंखौ थिना आङो। लाजिया नोङो? मालायनि फिसाफोरखौबासो बोराय सेंग्रा बुंनो रोङो नोंसोरो। नोङो बोरायना बेसेबां नलेज दङ मिथिगौ? जोंखादोंसो आङो। बेबायदि कमेन्ट दाहो आंनाव। नोंल' नाया, मिथिबाय? आंनि भिडिअखौ आंनि पेरेन्टसफोर नायो।
आंनि गासिबो रागा फोजोंगा बेयो नोंनाव रिप्लायबो हरखायो आङो सिख्ला सानदों नामा नों आंखौ हाबा जानायसो आङो गाज्रि गाज्रि बेबायदि कमेन्ट हरनो नाङा मिथिबाय जानला मानलाखौ मोजां मोना आङो आंबो मालायखौ बेबायदि जानला मानला कमेन्ट हरा मालायनि भिडिअ'आव मा सानो फालाय गावखौनो गाव एबार खनसे आंनाव गाज्रि कमेन्ट नुबावनांगौबा नोंनि नामखौ मेनसन खालामनानै नोंखौ थिगसे रायगोन आं सानैसो दङ गाज्रि कमेन्ट हरग्राया मा नोंसिनि बिमा बिफाया बेबायदिसो फोरोंदों नामा गियान होनो रोङाखै नोंसोरखौ बिमा बिफाखौ बुंनानैलाय मा बिमा बिफायाथ' गियान होखागोन र' नोंसोरनो सानै साथामसो दङ बेखायनो नोंसोर होनदों आङो आरो बे सासेया बिराद गाज्रिसिनबाव गियान सोलों रेसपेक्ट होनो सोलों रेसपन्सिबिलिटिखौ बुजि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरग्रा आं सिरि थाया दे एबार खनसे नुबावनांगौबा होनखाबाय आं डाइरेक्ट नाम मेनसन खालामनानै बुंगोन एबाराव आं कनसिडार होबाय खनसेखौ जोंखादोंसो आङो नोंसिनि थाखायनो मोजांफोराबो खोनासंबानांगौ जाहैबाय नामा आंनि बुंनायखौ बुङाबाबो जाया बुङिखाय बुङि सानदों जानला मानला कमेन्ट होग्रा साना मिडियायाव गाज्रि खालामो नोंसोरनो मिडियाखौ मेरला मोजां मोजां फंबाय बिनानावमोन दं आंहा आदामोन दङ आंखौ सापर्ट खालामग्रा आंखौ अनग्रा नोंसोर बायदि मानसिया नायाबाबो आंहा अरजाया नोंसोर सानै साथाम मानसिया नायनानै आंनि चेनेलखौ गुलुं गुजुं खालामनो दानाजा मिथिबायना बुजिनानै लाखादो एबार खनसे आंनाव आंनि भिडिअ'आव खनसे एबारावहाय कमेन्टस हरबावनांगौआ नोंसिनि नामखौ मेनसन खालामगोन आं नोंसिनि कमेन्टखौ स्क्रिनशट खालामनानै होगोन आं बुजिनानै लाखादो आरो